खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसान स्किमनि बागैनो माखासे गोजोनथाव रादाब नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो नैबे पीएम किसान स्किमनि जोहै 2000 करि नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो थांगासिनो दं। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाखा, जाहाथे नोंथांमोना मा आपडेट ओंखारना फैदों बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिना मोननो हायो। दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंनि नैबे आसामाव दायो फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनाय एबा फार्मार आइडि खालामना लानायनि खामानि मावनाया जोंहा जोबोद दायो गोख्रै जानायखौ नुनो मोननाय जादों। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो पीएम किसाननि 24थि किस्तिनि नोंथांमोना 2000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन बायदि, दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे पीएम किसाननि जा आपडेट ओंखारना फैदों जोंनि नैबे आसाम सरकारनिफ्राय, दा बेखौनो आं खोन्थाहरग्रोनोसै। जेनेबा जायफोर नोंथांमोना दायो फार्मार आइडिखौ खालामना लागोन एबा जायफोर नोंथांमोना फार्मार आइडिखौ रेजिस्ट्रेसन खालामना लाबाय, दा नोंथांमोना नैबे पीएम किसाननि फैसाखौ मोननो हाखागोन जाहैबाय। जेनेबा ओरैनोथ' थोंजोङै बेबादि मोननो हानाय नङा। जायफोर नोंथांमोना माने इलिजिबोल जागोन नैबे पीएम किसाननि थाखाय, दा नोंथांमोना फार्मार आइडि खालामना लाखांनायनि उनावनो नोंथांमोना नैबे पीएम किसाननि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय। एप्लाइ खालामनांगोन अबयसे नोंथांमोना, अब्लाबो माने नोंथांमोना इलिजिबोल जाखागोन नालाय। बेहाय फार्मार आइडि खालामनायाव जोंहा बेहाय फार्मार आबादारिनि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना माने होनांगौ जायो। जेनेबा नोंथांमोना आबादारि, दा नोंथांमोना गासैबो गावबागावनि डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगौ। हानि डिटेल्सखौबो नोंथांमोना होनो नांगौ, गासैबो डिटेल्सखौनो नोंथांमोना होनांगौ फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायाव। दा बेनिखायनो बेहाय नोङो इलिजिबोल जायोबा, जेनेबा फार्मार आइडि खालामखांनायनि उनाव नोङो इलिजिबोलबा पीएम किसाननि थाखाय, अब्ला नोंथाङा माने डाइरेक्ट मुलाम्फाखौ मोननो हागोन जाहैबाय एप्लाइ खालामखांनायनि उनावनो। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ। दा बेनिखायनो गोबाङानो नोंथांमोना नैबे पीएम किसाननि मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दं होननानै बेखौ बुंनो नांगोन। मानो होनोबा गोबाङानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लायाखै, आंथ' बेखौ मिथिखागौआनो। नोंथांमोना नैबे फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायखौथ' खालामगोरखासिगोन। दा बिनि उनावनो नोंथांमोना पीएम किसाननि मुलाम्फाखौ मोनबाय थानो हासिगोन। ओरैनोथ' जोंनि नैबे आसामाव दायो 18 लाखनिबो बांसिन आबादारिफ्रा पीएम किसाननि फैसाखौ मोननो हागासिनो दङ। दा बेखौ जोंनि नैबे आसामनिनो एग्रिकालसारनि मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरदों एबा बिथाङा बुंदों। जोंनि नैबे आसामनि एग्रिकालसार मिनिस्टाराथ' गोदानसो जोंहा जाबाय, पीयुष हाजरिका बिथाङा। माने दा जोंहा जा बाजेट सिजन जागासिनो दङ, दा बेहाय बिथाङा बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों। दा बिनिफ्राय आरोबाव नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों। गासै टारगेटखौ लादों 40 लाखनिबो बांसिन आबादारिनिसिम माने फार्मार आइडिखौ होनायनि थाखाय, एबा फार्मार आइडिखौ नोंथांमोननिसिम माने फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायखौ टारगेटखौ बिथांमोना लादों जे फैबाय थानाय 5 बोसोराव गासै 40 लाखनिबो बांसिन आबादारिफोरनो बिथांमोना फार्मार आइडि खालामना होनायनि थाखाय बिथांमोना थांखिखौ लादों। मानो होनोबा फार्मार आइडि खालामनायनि लोगो लोगोनो नोंथांमोना माने नैबे गासिबो स्किमफोरनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। जोंनि नैबे आसाम सरकारनियानो जा, भारत सरकारनियानो जा, आबादारिफोरनि थाखाय माबाफोर जुदि स्किम फैयोबा नोंथांमोना इलिजिबोलबा नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना इउरिया बायदिसिना माबा माबि आबादनि थाखाय माबा माबि हासार बायदिसिना बायनांगौ जायोबा, दा बेवहायबो नोंथांमोना फार्मार आइडिखौ लांनानैसो नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय। दा बिनि बागैबो जोंनि नैबे आसामनि एग्रिकालसार मिनिस्टार पीयुष हाजरिका बिथाङा मैयाना दाख्लैसो बिथाङा बेखौ नोंथांमोननिसिम माने बुंहरदों आरो, एबा एसेम्ब्लियाव बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै होदों। दा बिनिफ्राय फार्मार आइडि नैबे पीएम किसाननि मुलाम्फाखौ दायो मोननो थाखायबो फार्मार आइडियाथ' कम्पालसरि जाखाबाय एप्लाइ खालामनायाव। दा बेनिखायनो फार्मार आइडिखौ नोंथांमोना खालामना लायोबानो पीएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना मोननो हाबाय। दा बिनिखाय जोंनि नैबे दायो आसामाव माने फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायखौ जोबोद माने गोख्रै खालामगोन एबा गोख्रैनो जागोन। जोङो थाबैनो माने फार्मार आइडिखौ गासिबो आबादारिफ्रा जाहाथे खालामना लानो हायो एबा खालामो। दा बिनि थाखाय बिथांमोना माने बेबादिनो दाब दाब जायगायाव फैनानै बिथांमोना माबा फैगोन जाहैबाय, खालामफैगोन जाहैबाय। दा बेवहाय नोंथांमोना बयबो थांनानै खालामलाहैगोनखौ आं आसाखौ खालामनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार होननानै आं बेखौ सानो। नोंथांमोना नङाबा उनाव जेबो मुलाम्फाखौनो मोननो हायै नोंथांमोना जाहैगोन। दा बिनिफ्राय जोंनि नैबे आसामाव दिनैसिमाव बेसेबां मानसिफ्रा
नैबे PM माबानि थाखाय फार्मार रेजिस्ट्रेशनखौ एबा फार्मार आइडिखौ गासै खै लाखसो मानसिफ्रा बानायना लाखोनो गासै 13 लाखनिबो बांसिन 13 लाख 2000 बेबादि जाबायनो दाख्लै बावै खोन्थानायाव दा बिनिखायनो माने सानफा माने 5000 10000 बेबादि मानसिफ्रा सानफ्रोमबो फार्मार आइडिखौ माने दायो खालामगासिनो दं जाहैबाय दा बिनिखायनो टटेलि नायनो थाङोबा दिनैसिमाव एबा दिनैसिमथ' होनो नांला मैया दाख्लैनो बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों नालाय दा बिनिखायनो मैया एबा दाख्लैसिमाव बिथाङा 13 लाखनिबो बांसिन माने फार्मार आइडिखौ होनाय जाबाय एबा फार्मार आइडिखौ खालामनाय जाबाय होननानै नोंथांमोननिसिम बेखौ बिथाङा एसेम्बलियाव बुंनानै होदों दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामना लायाखैबा नोंथांमोना गोख्रैनो गावबागावनो खालामना लाबानो जाबाय कमन सार्भिस सेन्टाराव नङाबा नोंथांमोना एसे सम नेबावबाबो जागोन नोंथांमोननि जायगा फैनानै खालामफैनोबो हागौ नोंथांमोननिसिम बुंनाय बादिबा बिथांमोना बेबादिनो अर्गानाइज माबा मोनसे मिटिं पइन्ट बेबादि खालामनानै बिथांमोना माने फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायखौ खालामगोन बेबादिबो बिथांमोना बुंदों आरो दा बेथ' एसे उनावसो जागोन दा जिखियानो जाया मानो फार्मार आइडिखौथ' नोंथांमोना बयबो खालामना लानो नांगौ दा बिनिफ्राय नोंथांमोना माब्ला मोनगोन नैबे PM किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ अबसे नोंथांमोनाथ' दाख्लैबावसो मोनदों नङा होमबा नैबे PM किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना थांनाय जुननि 20 तारिखआवसो नोंथांमोना मोननो हादों दा बिनिखायनो जोंहा दिनै तारिखआ दिनैसो खै तारिख जुलाइनि जोंहा दिनैसो 9 तारिख दा बिनिखायनो नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम दानिया खोन्थाहरनोसै नोंथांमोना अक्ट'बर मासाव मोननो थांगासिनो दङ नैबे PM किसाननि 24थि किस्तिनि फैसाखौ अक्ट'बरनि सिगां बोसोरफोरनिखौ नायोबा अक्ट'बर मासाव फैसाखौ सोना होनाय जादों आरो नैबे PM किसाननि किस्तिनि फैसाखौ दा बिनिखायनो बे टाइमाथ' एखेयानो जाहैगोन होननानै बेखौ बुंनो नांगोन जेरै नोंथांमोना PM किसाननि 23थि किस्तिनि फैसाखौबो सिगां बोसोराव नोंथांमोना जुन मासाव मोननो हादों देग्लायबो नोंथांमोना जुन मासाव मोननो हादों दा बेफोरखौ जोङो नायोबा नोंथांमोना अक्ट'बर मासाव PM किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना फुजानि सिगां मोननो हागोन नोंथांमोना फुजायाव बे फैसाखौ बाहायनो हागोन 2000 फैसाखौ जोबोद मोजां जागोन होननानै बेखौ बुंनो नांगोन नोंथांमोना अक्ट'बरनि 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय सिगांनिखौ नायोबाथ' 5 तारिखआव बेबादि नोंथांमोननिसिम सोना होनाय जादोंमोन दा बेनिखायनो 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना PM किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दायो खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय KYC बायदिसिनाखौथ' आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगासिनो दङ नोंथांमोना KYCखौ बोसोरसेयाव खेबसे होनानै लानो नांगौ PM किसाननि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय माखासे नोंथांमोना मा खालामो आंथ' सिगाङावनो KYCखौ होखांदों दा बोरै आंलाय मा KYC होबावनांगौसै बायदि नोंथांमोना होनहरलाबाय थायो आरो नाथायबा बेबादि नङा जोंहा स्किमनि गाइडलाइन्स बायदिबा नोंथांमोना बोसोरफायाव खेबसे KYCखौ होनांगौ जाहैबाय जेनेबा थांनाय बोसोरनि नोंथांमोना जानुवारि मासाव KYCखौ होनायमोनबा जोंहा देग्लाय बोसोरनि जानुवारिसिम नोंनि बे KYC होनाया थागोन दा बिनिफ्राय जानुवारि मास जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना फेब्रुवारि मासाव एबा बोसोरसे ग्रोब जानाय लोगो लोगो नोंथांमोना आरोबाव खेबसे KYCखौ होनानै लाबावनांगौ जाहैबाय आरो नोंथांमोना नैबे PM किसाननि मुलाम्फाखौ मोनबाय थानो थाखाय दा बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनानै निसय मोननो हाबाय जानो हागौ दा बेनिखायनो गावबागावनि स्टेटासखौ नोंथांमोना PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै गिबियावनो नायफैग्रोदो दा बिनि उनाव नोंनिया जुदि KYC होनांगौ होननानै बेबायदि देखायोबा नोंथांमोना गावबागावनोथ' नोंथांमोना हानाय नङा कमन सार्भिस सेन्टाराव नोंथांमोना थांनानै KYCखौ होनानै लाहैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना माने PM किसाननि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा बेखौ गासिबो नोंथांमोना बुजिनानै निसय मोननो हाबाय जानो हागौ दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंसुं नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफोरनो नैबे माखासे आपडेटखौ मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों